Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दङ दा लेटेस्ट आपडेट लाना फैदों फिल्म किसाननि रांनि सायाव खायसे मोनदों आरो मोनाखै गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन दा आं गोबां बिजियाव दंमोन बिनि थाखायनो आपडेटखौ लाबोनो हायाखैमोन दा फाइनाली नोंथांमोनजोंहाय रेगुलार आपडेट लाबोनोसै फिल्म किसान बेनिफ्राय सीएम आत्मनिर्भर स्किमनि सायाव फैसाया माब्ला हाबगोन एबा बेसेबां हाबखो जों बेखौ डिसकास खालामगोन आरो अफिशियेल मोनसे लाइभ प्रुफ नायगोन नोंथांमोनजोंहाय स' बेनिफ्राय जाय नोंथांमोना Bodo Info अफिशियेल YouTube चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे गभर्नमेन्ट स्किमनि सायावबो नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थानो हागोन दा लोगोफोर जों फैबाय फार्स्टआवनो फिल्म किसान अफिशियेल साइटआव दा जोंहा बोसोराव 6000 मोनो 6000 मोनो बेनो जाबाय नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ जायनाखि फार्मार्स एबा आबादारि नोंथांमोना 2000 किस्ति मोनबाय 16 किस्तिखौ नोंथांमोना मोनबाय बेनो जाबाय 2000 स' दाखालि 28 फेब्रुवारियाव नोंथांमोननि एकाउन्टआव हाबबाय दा बिनि गेजेराव खायसे मोनदों आरो खायसे मोनाखै दा फिल्म किसान होनोबा 5 बोसोराव 6000 मोनोमोन आरो बे जोबथा किस्तिमोन अके बे सरकारनि जोबथा किस्तिमोन बेनिफ्राय नेक्स्टआव सरकार दायोबा मोनगोन आरो सरकार दायाबा बे स्किमा थानाय नंला स' बे उननि बाथ्रासै आरो बेनिफ्राय बेसेबां रां सोखो बिथांमोना बेयाव मोनसे आपडेट होनाय बादिबा 11 कौटि बेनिफिसियारिफोरनोहाय रांखौहाय सोगोन होनना बुंदोंमोन अके स' बिनि गेजेराव खायसे मोनदों आरो मोनासै दा मानि थाखाय मोनाखै जों बेखौबो आपडेट लाइभ प्रुफ लाना फैदों Bodo Info YouTube चेनेलाव स' नोंथांमोना नै 11 कौटि फार्मारफोरनोहाय बेखौ सोगोनदोंमोन नाथाय खायसे मोनदों आरो मोनासै 16 किस्तिखौ एबा 16 किस्तिखौहाय स' नोंथांमोना बेखौ दानिया नायदो लाइभ प्रुफ जे सोर बादिया मोनासै आरो माबादिया मोनासै जों बेखौ नायनोसै दा नोंथांमोना फार्स्टआवनो गाव गावनि स्टेटासखौ नायबानो जाबाय दा जोंहाथ' 16 किस्तिया रिलिज जाबाय बेखौथ' मिथिखाबाय बयबो स' बेनिफ्राय जोङो स्टेटासखौ नायग्रोदो नोंथाङा स्टेटासखौ बेयाव नायदो नाथाय साइडआ गोबां इसु जागासिनो दङ मानोना बिथांमोना पर्टेल खालामदों एबा आपडेट खालामदों जानांगौ एन्ड बेनिफ्राय OTP फैनाय नंथ'आ दायो आरो जेब्ला फैयो स' नोंथांमोनजों आपडेटखौ खालामबावगोन बेयाव आइडिखौ होनानै गेट OTP लांबानो नोंथांमोना मोनखागौमोन दा बेयाव नायदो OTP हराखै डेट मिन्स बिथांमोना आपग्रेड खालामदों जानांगौ बेनिफ्राय रां मोननाय मोनैनि सायाव जों दानिया डिसकास खालामसै सोरबादिया मोनखो आरो बेसेबां होमारखो बेनिफिसियारिफोरनो बेनिफ्राय मोनसे आपडेट बेयाव फैदों दा बे जाबाय मोनसे अफिशियेल आपडेट बिथांमोना मोनसे अफिशियेल आपडेट खालामबाय जे फिल्म किसाननि रांखौथ' सोबाय बेनिफ्राय बेसेबां सोगोन नायदो 9 कौटिल' सोदों अके 9 क्र'रल' सोदों अब्ला नोंथांमोना मिथिबाय 11 कौटिनिफ्राय 2 क्र'रानो बेयाव मोनासै 2000खौहाय नोंथांमोननि 16 किस्तिखौ जास्ट बेयाव 2 कौटि एबा 2 कौटिखौहाय बेयाव पेन्डिं खालामबाय जायनि जाउनाव नोंथांमोननि एकाउन्टआव स' नोंथाङा गोग्लैदोंबा बिनि आन्दाराव नोंथांनि एकाउन्टआव राङा हाबनाय जायासै दा मानि थाखाय बिथांमोना पेन्डिं खालामखो बेखौ मिथिया फैबाय थानाय समाव जेब्ला लेटेस्ट आपडेट फैगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन जायखिजाया 9 कौटि फार्मार्सफोरनोहाय दायो सोथ'दों आरो नेक्स्टआव सोयोबा आं नोंथांमोनजोंहाय आपडेटखौ लाना फैगोन दा बेनि थाखायनो नोंथांमोननि एकाउन्टआव हाबनाय जायासै 2 कौटि बेनिफिसियारिफोरखौ दोनथ'नाय जाबाय आरो जेब्ला फैयो नोंथांमोनजोंहाय आपडेटखौ लाबोखागोन एन्ड बेनिफ्राय स' बिनि सिगां नोंथांमोना स्टेटासखौ नायग्रोदो जे मा जादों आरो गोदान एप्लाइ खालामनायफोरा किजानि बेयाव हाबासै आरो हाबदोंबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरो जायनि एकाउन्टआ प्रब्लेम दङमोन नोंथांमोना मोननाय जायासै नाथाय समजों लोगोसे मोननायनि आसा दङ जेब्ला मोनगोन आं नोंथांमोनजोंहाय आपडेटखौ खालामबावगोन फिन खनसेबाव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय दानो फैबाय जों सीएम आत्मनिर्भर स्किमनि सायाव जों डिटेल्सखौ नायनोसै दा जोङो सीएम आत्मनिर्भर स्किमनि सायाव फैबाय दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों जे बिनि राङा मा जाखो दा मोनसे बाथ्रा स्किमखौ नायग्रा मोनसे साख्रि ओंखारदों स' बिनि अनलाइन डेटआ जोबाखै दासिमबो सोलिगासिनो दङ 8 मार्चसिम बिथांमोना साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बिथांमोनखौहाय बे जायनाखि स्किम बेखौ नायग्राहाय मोनसे साख्रि दिहुनदों आरो बे नायग्रा जायनाखि सार्भे खालामगोन नोंथांमोनखौ एप्रुभ खालामगोन अब्लासो नोंथांमोना बे रांखौ मोनगोन स' बेनो जाबाय फार्स्ट किस्तिखौ बिथांमोना बुंदोंमोन 18 मार्चआव सोगोन होननानै एबा जायखिजाया मार्च दानावनो स' बिथांमोना सोगोन होनना बुंदोंमोन बेखायनो मार्चआवनो नोंथांमोननि एकाउन्टआव नैबे राङा हाबगोन बेनो जाबाय 50% अके 2 लाख बा 1 लाख बेनिफ्राय 5 लाख बा नोंथांमोनाहाय 2,50,000खौहाय मोनगोन स' बेखायनो कल थांनाय टाइमखौ लानानै जेबो प्रब्लेम दाला नोंथांमोनाहाय जेब्ला गोदान अफिशियेल गाइडलाइन्स फैगोन आपडेट फैगोन नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन Bodo Info YouTube चेनेलाव नाथाय जायखिजाया मार्च दानाव सीएमआ बुंदों जे नोंथांमोननि एकाउन्टआव रांखौहाय सोगोन होननानै दा बेनोमोन दिनैनि माखासे पजिटिभ लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय नेक्स्टआव गोदान आपडेट फैयोबा Bodo Info YouTube चेनेलाव नोंथांमोनाहाय मोननो हागोन